बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फुंखा सुबुं आलासि महरै बिक्रम दैमारि हारिमु आरो राजखान्थिजों लोगोसे सोलोंथाइ आरो थुनलाइनि फोथारावबो बिक्रम दैमारि बिसायख'थिनि समावबो स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि बायदि हाबाफारिफ्राव बाहागो लानो नागाराखै बिक्रम दैमारिया फरायनायनि सम फरायलांबाय था राजखान्थिनि मानसिफोरजों बारा खाथि सोमोन्दो दाला नङाब्ला नोंसोरखौ राजखान्थिनि हाथियार हाथायगोन नोंथांमोना राजखान्थिनि मानसिफोरखौ लानानै बा जोंबो राजखान्थियाव थानायखाय आंनि बुंनाया बेनो नोंसोरो जोंजों बारा सोमोन्दो दाला होननानै बुंनाय जादों फंबायखौ नङाब्ला नोंसोरखौ जोङो राजखान्थिनि चक्रबिउजों जोङो हाथियार बायदि बाहायनो हागौ राजखान्थिखौ नोंसोरो दानांथ' नाथाय सरकारा नोंसोरखौ खैफोद आफोदाव मदद खालामगोन बे बेसेन गोसा बाथ्राखौ बुंदों TCLCCनि मासिगिरि आरो BPFनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया राजखान्थिखौ नोंसोरो दानांथ'आ फरायलांबायथा मोजाङै नाथाय सुख दुखनि थाखाय मालाबा सरकारनि मानसिफोरखौ नांगौ जायो नङा होमबा सार नाथाय एसे गोजानाव था होननानै आं बिथांखौ बुंहरो नंगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दासान्दि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुबै नांथाबगासिनो दं राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिक्रम दैमारियाबो थाद'नाय गैयै फोसावदिंनायाव मुखुब जादों बेनि गेजेरावबो बिक्रम दैमारिया दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव खुंगा थामथि अरदाब सेरनि खन्थाइ आयदाखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय जादों बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानानै TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायनि फारसे बोसोन होयो मेहेरगोनां हाबाफारियाव रोजाबफैनाय जोंनि डक्टर सुरत सार आरो लोगोसे आंनि आंगो गामिजोंनो नांजाबनाय आंनि आगै थांस'ना 1 मिनिट आंनि लागोनिनो जायो बिनानावा एसे साइडआव एसे नांजाबनाय दा बे प्रग्रामाव आङो बिनानावनो जेबो होनो हायाब्लाबो गाज्रि मोनाब्ला आंनो गानहोनाय आर'नाइखौनो आङो गानहोनानै बरायनो सानदों मोगथाङाव मालाबाबो लोगो मोनाखै नाथाय नुबाय थायो बिनि खन्थाइ आवरायनाय लिरनाय गासैखौबो बेनिखायनो आंनि आर'नाइखौनो जितु आं आर'नाइ लाबोआखै सार होजागोन ना आंनि आर'नाइखौनो आं बिनानाव होनो सानदों आङो खन्थाइ आवरायनो रोङाब्लाबो सम सम आं मेथाइ खनो मेथाइजों खन्थाइजों रायथाइजों सोमोन्दो दङ होननानै आं सानो बेनिखायनो आंबो आंनि जिबनखौ लानानै आंनि जिउखौ लानानै आं दोंसे मेथाइ दाख्लैबावै लिरदों आरो बे मेथाइखौ आं लिरदोंब्लाबो सुलेखा मेदामनि जिबनखौ लानानै आं लिरदों मानोना सुलेखा मेदामा जोंनि एंगारनो हायै सासे आइजो आरो बिराद मोजां मेथाइ खनो दा बिनि थांखिखौ लानानै आङो दोंसे मेथाइ सुजुदों आङो 1 मिनिट आं बे मेथाइखौ खननानै आं फोजोबनो नागिरदों जिबनखौ लानानै आं लिरदों मानसिनि जिउखौ लानानै ओरैबायदि नाजावगोन संसारा जेब्ला आंगो लांफिनगोन
लिरनानै होदों नोंथाङा बे मेथाइखौ खनबाय आरो नोंथाङा आंनि इउटिउब चेनेलाव थांनानै होदों दा जोंनि मेहेरगोनां प्रग्रामाव जोंखौबो इनभाइट खालामदों आङो मैयाना दाख्लै बे लेखाखौ हरदों अब्लानिया आङो जा फंबायफोरनो आंखौ फन खालामनाया नै फंबाय गां बुंदों नै फंबाय बैफोरबायदि प्रग्रामाव जोंखौ जाला मांला दा लिरबाय था होनदों बेखौ जोंनि फाउन्डेसना एसे आलादा जों माबा माबि बुंफ्लाङो आरो माब्लाबा बेफोरावनो गाज्रि मोनजागोन नोंसोरो बेनिफ्राय बेबायदि प्रग्रामाव बिराद साननायजों रायज्लायनायजोंसो नोंसोरो लिर जों बेफोरबायदि प्रग्रामखौ लिरनायाव नोंसोरनि गेजेराव जेबो उसुबिदा जाया होननानै आं बुंदों बुजिबाय दा बे प्रग्रामाव जायफ्रा जोंखौ लिंबाय आङो जोबोद साबायखर होदों आरो आं बे आंनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना राजखान्थिनि मानसिफोरखौ लानानै बा जोंबो राजखान्थियाव थानायखाय आंनि बुंनाया बेनो नोंसोरो जोंजों बारा सोमोन्दो दाला होननानै बुंनाय जादों फंबायखौ नङा होमबा नङाब्ला नोंसोरखौ जोङो राजखान्थिनि चक्रबिउजों जोङो हाथियार बायदि बाहायनो हागौ बेनिखायनो जोंजों बारा सोमोन्दो दाला होननानै फंबायखौ रायहरनाय बायदि बुंदों नंगौ राजखान्थिखौ नोंसोरनो दा नांथ'वा फरायलांबाय था मोजाङै नाथाय सुख दुखनि थाखाय मालाबा सरकारनि मानसिफोरखौ नांगौ जायो नङा होमबा सार नाथाय एसे गोजानाव था होननानै आं बिथांखौ बुंहरदों अब्लाबो जों सुख दुखु नोंसोरखौ जों सहाय खालामलांगोन नोंथांमोना साननो हादों बुजिनो हादों नोंथांमोना फरायलांबाय दा नांगौ समाव जों सहाय खालामगोन खालामा नङा जों एसे एनै जों सहाय खालामलांगोन दा इलेक्सन बोथोरखाय आंखौ बुंहरदों बेखौ इलेक्सन जाबाय जोंहा दा बेनिखायनो जोंखौ लिङाब्लाबो जायो प्रग्रामाव होआब्लाबो जायो जों गोजानाव थानानै सहाय खालामो दा बिथांमोनहा खबर लाबाय थानायलाय जोङो गुबुन कलेजाव जों थांदों आं थांबाय थादों सय 8-9थासो प्रग्राम आङो कलेजाव खालामदों लेंहरनायखाय थांदों एसे एनै सहाय नांगौ जायो नालाय सार बेखौ जों होलाङो मोजां बेबहार खालाम नाथाय बारा खाथि दा सोमोन्दो ला होननानै आं बुंदों बे नोंथांमोनहा बुजि खिन्थु जोङो गोजाननिफ्राय गासै कलेज इउनिभार्सिटि जों सहाय खालामनांगोन दा आं बारा गोबाव बुंनो सानाखै आं दिनैबो आं बुंदों नोंथांमोनहा जानाय लोंनाय दङ नोंथांमोनहा जिहेतु जोंनियावनो हेल्प होफैयो गिदिर गिदिर कन्ट्रेक्टारानो होन बिजनेसमेनानो होन बिथांनिफ्राय अननाय लुबैयो नाथाय दानि दिनाव खोब खम बिदि हेल्प खालामनाया दा आंनिफ्राय आङो सासे सरकारनि मानसि जानाय हिसाबै आं एसे अनसुंथाइ आं होलांगोन बेखौ भिडिअ खालामनो हायो